फैगौ 12 तारिख जुनाव जिहेतु जोंहा बड'लेण्डनि गिबि मुंख्लं मानगोनां सुजित नार्जारिनि जोङो बेवहाय बाथिपारा मुख्रापारायाव मोनसे अरायथा गोसोखाङारि पार्ट बानायनाय जादों आरो बे पार्टआव जोङो मानगोनां सुजित नार्जारिनि प्रथम सहैनो थाखाय जों मुर्ति बानायदों। बेनि थाखाय जोङो 12 तारिखआव बेखौ अपेनिं खालामगोन। बेनि थाखायनो बे अपेनिंआव आं बयखौबो रायजो राजा आरो जोंनि एक्स लिडार एक्स प्रेसिडेन्ट एबसुनि एक्स वार्कार सेक्रेटारि गासिखौबो खावलायबाय जाहाथे बयबो फैनानै पार्टिसिपेट खालामो। ओइदिनखालि समाया जाहैबाय 7:30 जोङो गेटखौ अपेनिं खालामगोन। 8टायाव जोङो एबसुनि मानगोनां प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारिया फ्लेग हस्टिं खालामगोन आरो 8:30 बाजियाव जोंहा मानगोनां चिफ बिटिसिनि हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि मुर्तिखौ सुजित नार्जारिनि मुर्तिखौ अपेनिं खालामगोन। बेनिखायनो आं बयखौबो खावलायबाय ओइदिनखालि जोङो बयबो दोलै नोगोरै जिहेतु बड'लेण्ड मुभमेन्टनि गिबिसिन मुंख्लं बे मुंख्लं सानाव आरो सुजित नार्जारिखौ मान सनमान होनो थाखाय आं बयखौबो खावलायनाय जाबाय।